खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 10 एप्रिल 2025 मायथाइ एबा 27 चैत्र दान 1430 मायथाइ बृहस्पतिबारनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। थुनलाइ, आरिमु, लिरनाय, देंखो, सावथुन एबा गेलेमु बायदि सोरजिलु आयदाफोराव लोब्बा थानाय सुबुंफोरा गावसोरनि रोंग'थिखौ दिन्थिनो खाबु मोनगोन आरो गोसो बोनो हानाय गोरोबथाफोर मोननो हागौ। नोंथाङा गावनि थाखाय मुंदांखा आरो सिनायथिबो आरजिगोन। नोंथांनि खामानि आरो फालांगियाव मोजां जौगानाय फैगोन। जुदि नोंथाङा साख्रि एबा फालांगिखौ सोलायनो लुबैयो, अब्ला नोंथाङा थारैनो जाफुंसार जानो हागोन। नोंथाङा धोरोमारि आरो धोरोमारि हाबाफारिफोरनि फारसे गोसो बोनो हागोन। नखरारि जिउआ खुसि जागोन आरो गथ'फोरा नोंनि सायाव गोग्गानाय लागोन। मोजां मोननाया हारसिंनि जिउआव हाबनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। वृषभ राशि। दिनै वृषभ राशियाव गोबां रागा जोंनाय नुनो मोनो। गोसोआव लाखि दि दिनै नोंथाङा रागानिफ्राय गोजानाव थानांगौ, मानोना बांद्राय रागाया नोंथांनि सावस्रि आरो सुबुंथि मोन्नैनिबो थाखाय खहा गोनां जानो हागौ। नोंथाङा फिसा फिसा बाथ्राफोराव रागा जोंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। वृषभ राशिनि सुबुंफोराबो दिनै गारि सालायनाय समाव सांग्रां जानांगौ। गारि सालायनाय समाव नोंथाङा गुबुननि गोरोन्थिनि फिथाइखौ सहायनांनो हागौ। बेजों लोगोसे दिनै नोंथाङा जायखिजाया सुबुंनो रां दाहार होनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। फालांगियारिफोर आरो फालांगियारिफोरा दिनै राङारि लेनदेनफोराव सांग्रां जानांगौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। मिथुन राशि। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। मुलाम्फाया बै खामानिनिफ्राय फैगोन जाय गोबाव समसिम थागोन। दिनै बायदि रोखोमनि गोसो बोनो हानाय सानस्रि आरो सानथांखिफोर जोनोम जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि खामानिखौ मेलेमजों फोजोबनो हायो। दिनै नों गावखौ फोरमान खालामगोन। लोगोफोर आरो नखरनिफ्राय हेफाजाब मोननायनि खाबुफोर दं। दिनै नोंथाङा माबा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ जाय नोंथांखौ खुसि खालामगोन। बे सानखौ साख्रि गैजायै सुबुंफोरनि थाखाय मोजां होनना मानिनो हायो। दिनै नोंथांनाव गोबां खाबुफोर थागोन, नाथाय बेफोरखौ सिनायनाय आरो थि समाव थार थिरांथा लानाया नोंथांनि बिजिरनाय आरो बुद्धिनि सायाव सोनारगोन। बेनिखायनो दिनै नोंथांनि साखाथियाव जाबाय थानाय जाथायफोरनि बागै सांग्रां जा आरो साननानै खामानि माव। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। कर्क राशि। गोसोआरि दावराव-दावसिया दिनै नोंथांखौ जेंना खालामनो हागौ। सांग्रां जा आरो खामानियाव थानाय सुबुंफोरजों रायज्लायनायाव बुजिनाय आरो सहायनो हानाय बाहाय। लोगोफोरजों मोजां सोमोन्दो जौगानो हागौ। मोनसे थि खामानिनि थाखाय नोंनो सासे रोंग'सानि गोनांथि जानो हागौ। बेरेखाफोरा गोजौ आखाइ मोन्नो नाजागोन। सोरजिलु हाबाफोराव नोंथांनि गोसो जानाया बांगोन। थुनलाइ आरो देंखोनि फारसे गंग्लायनाया बांलांगोन। नोंथाङा गावनि खुसिनि बेसेनाव मुलाम्फा मोननो नाजानांगोन। दिनै नोंथाङा इयुननि थाखाय सानथांखि बानायनो हायो। दिनैनि साना इयुननि थाखाय खामानि मावनायनि सान। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। सिंह राशि। बादायलायनायाव बाहागो लागिरिफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे गलाय-गथाय बेग जानो हागौ। जिउराहायारि आयदाफोराव माखासे नाङै नारसिनथाय सोमजिनो हागौ, जाय नोंथांनि थाखाय गोसो बायहोनो हागौ। बेयो जायखिजाया फालांगियारि थिरांथाफोरनि थाखाय थि सम नङा जेराव राङारि खैफोदफोर थायो। मोजां मोनग्राफोरनि थाखाय बेयो मोनसे हेफाजाबारि सम जानो हागौ। नखरारि जिउआबो मोजां जागोन। बबेखानि आबेगजों जायखिजाया थिरांथा लानायनिफ्राय गोजानाव था। बे समाव रां दाहार होनाया नोंथांनि थाखाय जेंना सोमजिहोनो हागौ।
बेनिखायनो दाहारजों सोमोन्दो थानाय लेनदेननिफ्राय बारग'नो नाजा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। कन्या राशि। कन्या राशिनि सिङाव थानाय सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना मोजां जागोन। खाफाला कन्या राशिनि फारसे, नाथाय दिनै नोंथांनि नेरसोनाव रागाया मख'जाथाव बांदों। बेनिखायनो दिनै नोंथाङा रागा जोंनायनिफ्राय गोजानाव थानांगोन। नोंथाङा फिसा फिसा आयदाफोराव बाथ्रा दान्थेलायनायाव बाहागो लानो नाङा। सावरायनाया नखरनि सोद्रोमाफोरजों नांलाय खमलाय सोमजिहोनो हागौ आरो नारसिनथायनि जाहोन जानो हागौ। मोजां बाथ्राया बेनोदि दिनै गथ'फोरनि जिंगाया खम जागोन आरो सानजौफुनि समाव नोंथाङा बिसोरनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। दिनै नोंथांनि नेरसोनाव गुबै सम्पथिनिफ्राय मुलाम्फानि इसारा दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। तुला राशि। गोजाम हाबाफोरखौ जागायजेन, जायनि बागै नोंथाङा सानगासिनो दं। बेयो मुलाम्फा गोनां जानो हागौ। दिनै नोंथाङा मोजां मोनगोन। बेयो जथाय आरो समाजारि हाबानि थाखाय मोनसे मोजां सान। नोंथाङा नखरनि बांसिन खामानिफोरखौ सामलायनांनो हागौ। नोंथाङा लोगोफोरजों सम हगारगोन। नोंथाङा माबा मोनसे रां थिसननायनि सानथांखिबो लानो हागौ। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। नोंनो दाहार होनाय राङा फैफिननो हागौ। मावख' आरो फालांगियाव नोंथाङा लानाय थिरांथाफोरा जोबोद मुलाम्फा गोनां जागोन। दिनै गारि सालायनाय समाव नोंथाङा एसे सांग्रां जानांगौ मानोना जाब्रबथायनि खैफोद दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोमो गाब। वृश्चिक राशि। वृश्चिक राशिनि सुबुंफोरा गावसोरनि साननायखौ पजिटिभ लाखिनानै सांग्रां थिरांथाफोर लानांगौ। गोबां मानसिफ्रा नोंखौ दुखु मोनदों। दिदोम धोनआ नाजानायजों फैगोन। दावबायनाय, रां थिसननाय आरो साख्रिया मुलाम्फा लाबोगोन। मोनसे ट्रेन्सफार जानो हागौ, जाय सोमोन्दो गोनां जागोन। न'निफ्राय गोजानाव थानो गोनां जानाय सुबुंफोरा गिबि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि गासैबो नाजानायाव जाफुंसारगोन। नोंथांनि माखासे मोजां मोननाय लुबैनायफोरा आबुं जागोन आरो नोंथांनाव गोदान आरजिनायफोर थानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। धनु राशि। बे समाव नोंथाङा नोंथांनि खामानिनि स्टाइलआव गोदान आदबफोरजों आनजाद नायनो हागोन। नोंथांनि नाजानाया बाख्नायनाय मोनगोन। नोंथांनि खामानिया जाफुंसारगोन। नाथाय नोंथाङा एसे सांग्रां जानांगोन मानोना माखासे नाङै खरसाफोर जानो हागौ। दिनै नोंथाङा धोरोम एबा समाजजों सोमोन्दो थानाय खामानियाव नांथाबनो हायो। सप्तानि गेजेराव नाङै दावबायनायनिफ्राय गोजानाव थानो नाजा आरो नखरखौ जोथोन ला। नोंथाङा आइजोफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। मकर राशि। दिनै नोंथांनि राशियाव मोजां योगा जोनोम जागासिनो दं। दिनै नोंथाङा लोगोफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोननो थांगासिनो। सासे गोजाम लोगोखौ लोगो हमनायनि इसाराबो दं। नाथाय सांग्रां जा, मानोना दिनै लोगोफोरजों बाथ्रा दान्थेलायनाया एसेबो आरजाथाव नङा। बिदि खालामोब्ला लोगोआव फारागथि सोमजिहोनो हागौ आरो नांलाय खमलाय सोमजिहोनो हागौ। नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। दान्थे-बिदान्थे खालामनाया दिनै मोजां नङा। नोंथांनि बिमा-बिफानि सावस्रियाव हरखाबै गाहायाव फैनो हागौ। बेनिखायनो नोंथाङा सांग्रां जानांगोन। दिनैनि साना फालांगियारिफोर आरो फालांगियारि सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान। जुदि नोंथाङा सासे फालांगिरि एबा सासे फालांगियारि, अब्ला नोंथाङा नोंथांनि फालांगिखौ फेहेरनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथाङा गोहो आरो सहायनायजों खामानि मावगोन। नोंथाङा सानसे रांनि बाथ्रा सानबाय थागोन।
हा आरो सम्पथिजों सोमोन्दो गोनां खामानिफोरनिफ्रायबो राङारि मुलाम्फानि इसारा दं। जुदि नोंथाङा माबा मोनसे गोदान जागायनो सानदोंब्ला नोंथाङा उफ्रा खामानिफोर मोननो हागौ। सानफ्रोमबोनि खामानिफोरा सरासनस्रानिख्रुइ बांसिन जागोन। दान्दिसे समनि गेजेरावनो गासैबो मोजां जागोन। बेनिखायनो गोसो हमथा। नोंथाङा मावख'आव नोंथांनि दावगानायनि सायाव रिफिगोन। सिगांथिं दावगालांनो थाखाय नोंथाङा माबा मोनसे गोदान सोलोंनांगोन। सावस्रि आयदानि सायाव नोंथांनि जिंगाया खमायगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। मीन राशि। दिनै खामानि मावथायाव नोंथाङा नोंथांनि खामानियाव दावगानाय नुगोन। नोंथाङा लोगो मोननाय साफ्रोमनिबो थाखाय गुरै आरो गोजोनथाव जा। रांखान्थियारि बिथिङाव थासारिफोरा एसेल' मोजां जागोन आरो मोनसे नारसिननाय आबहावा सोमजिगोन। नोंथाङा रायजोआरि सेक्टराव नोंथांनि नाजानायखौ ओरैनो गारगासिनो दं मानोना थासारिया गाज्रि जागोन। जोबोद बाङाइ सुबुंफोरा नोंथांनि खावलायनायनि गुमुरखौ मिन्थिगोन। नोंथांनि जिउ लोगोरि आरो गथ'फोरा नोंथांनि फारसे जोबोद अननाय गोनां जागोन। नखराव माखासे गोथार खुंथायफोर जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।